दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मुसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै गसाइगावनि जलेश्वरी कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव 7 राष्ट्रीय पोषण मा हाबाफारि खुंफुंदों। 29 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय बरला सान्तिपुर आमजुलि बिसिडिसिनि रायजो राजाफोरनो मिलन मुसाहारिया टर्चलाइट राननानै होदों। गहपुर दैमालुआव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि सुबुं सांग्रांथियारिनि थाखाय बिश्वनाथ एबसुआ साइकेलजों हानजा सुनाय हाबाफारि लादों। ब्रैथि रैखाथिनि फाइकि ट्रफी 2024 जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मुसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै गसाइगावनि जलेश्वरी कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव 7 राष्ट्रीय पोषण मा हाबाफारि खुंफुंदों। 29 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय बरला सान्तिपुर आमजुलि बिसिडिसिनि रायजो राजाफोरनो मिलन मुसाहारिया टर्चलाइट राननानै होदों। गहपुर दैमालुआव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि सुबुं सांग्रांथियारिनि थाखाय बिश्वनाथ एबसुआ साइकेलजों हानजा सुनाय हाबाफारि लादों। ब्रैथि रैखाथिनि फाइकि ट्रफी 2024 जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन। खुलुमबाय। दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं उदांस्रि मुसाहारि। दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफोरा जाबाय फारियै गसाइगावनि जलेश्वरी कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव 7 राष्ट्रीय पोषण मा हाबाफारि खुंफुंदों। 29 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय बरला सान्तिपुर आमजुलि बिसिडिसिनि रायजो राजाफोरनो मिलन मुसाहारिया टर्चलाइट राननानै होदों। गहपुर दैमालुआव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि सुबुं सांग्रांथियारिनि थाखाय बिश्वनाथ एबसुआ साइकेलजों हानजा सुनाय हाबाफारि लादों। ब्रैथि रैखाथिनि फाइकि ट्रफी 2024 जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि